हेलो लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनेलाव गोदानब्ला अन्नानै चैनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन। थ' लोगोफोर, जों दिनै सावरायगोन B.T.R कर्डनि गेजेरजों B.T.A.D नि हादाबखौ सोलायनायनि सोमोन्दै। मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टखौ सागान होखांनायनि उनाव आरो माखासे आयदाफोरखौ नायफामनो आरो गनायथि होनो थाखाय संबिजिराव थानाय 6थि फारिनि 14 पेरेग्राफनि सिङाव थाबैनो मोनसे कमिसन दानाय जागोन होननानै फोसावदोंमोन। आरो बेनि उनाव सेथि पेरेग्राफ हिसाबै थामहिनबा सेथि नम्बर हिसाबै बर'नि आफादफोरा दाबि बोनाय बादियै B.T.A.D थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाज डिस्ट्रिक्टनि नांजाबफानाय आरो ट्राइबेल सुबुं बांसिन थानाय गामिफोरखौ सोसननाय। आरो नैथि जि बाथ्रा हिसाबै आथिखालाव B.T.A.D नि थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाज डिस्ट्रिक्टनि सिङाव हाबनानै थाफानाय गामिफोर जायफोर 6 शिड्युल नङै एरियानि सिमाजों नांजाबफानाय आरो ट्राइबेल नङै सुबुंफोर बांसिन थानाय गामिखौ दानख'नाय। आरो थामथि बाथ्रायाव ट्राइबेलफोरनि थिखानाय मासिनि जौखोन्दोखौ गाज्रियै गोहोम खोख्लैयालासिनो बेनि हादाबखौ सोलायखांनायनि उनाव BTC थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाज डिस्ट्रिक्टनि बियाबखौ मोन 60 सिम बांहोनाय। आरो बेफोरबायदिनो रायजो सरकारजों लोगोसे एबसु थामहिनबा अल बड' स्टुडेन्टस इउनियन, BTC थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो गुबुन नांजाबफानाय स्टक हल्डार्सफोरनि सोद्रोमाफोरजों कमिसनखौ दानाय जागोन होननानै बेवहाय फोसावदोंमोन। आरो बेयो नटिफिकेसन फोसावनाय खालारनिफ्राय 6 दाननि गेजेराव गावसोरनि गनायथिखौ गथायनांगोन होननानै फोसावदोंमोन। आरो बिनि उनाव B.T.A.D थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाज डिस्ट्रिक्टआ मोनखानाय हादाबखौ हमफाजोबनानै आथिखालनि बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टखौ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियन गोदान मुंजों दानाय जाबाय। आरो खुंथायारि सुबिदाफोरखौ नोजोर होनानै B.T.A.D थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाज डिस्ट्रिक्टनि हादाब सोलायनायनि जाउनाव आसाम सरकारा जिल्लाफोरखौ दाफामफिनगोन थामहिनबा रिअर्गेनाइज खालामफिनगोन होननानै मुंख'नाय जादोंमोन। आं बे समावनो बुंहरखानाय जायोदि आं बेफोर डाटाफोरखौ GK निफ्रायसो कालेक्ट खालामदों। स' बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। जायफ्रा जोबजासिम नायबाय, थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय, टेक केयार।